गिबियावनो नोंथांमोनखौ साबायखर बावबाय दिनैनिफ्राय बे डिमाकुसि बजार खलायाव जोङो साननैनि हाबाफारि लानानै अल बड'लेण्ड मल्टि ग्र'वार्स एस'सिएशननि जिहेतु 25 बोसोर माने कमप्लिट जाबाय बेखायनो जों रुफाथि मायथाइ फोरबोजों लोगोसे जोंहा 5थि 3 बोसोरारि जि जुथुमा बेखौबो जों खुंनाय लादों दिनै बेजों लोगोसे डिमाकुसि जन अल बड'लेण्ड मल्टि ग्र'वार्स एस'सिएशननिबो 5थि 3 बोसोरारि जुथुमाखौ लादों आरो बिथांमोननि डेलिगेटआ दा जाबाय थादों आरो दान्दिसे उनावनो जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि डेलिगेट सेसनाबो जासिगोन जोङो बेजों लोगोसे जों बयबो मिथियो जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव 1980 मायथाइनिफ्रायसो जों साहा आबादखौ जोंनि मानसिफ्रा बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफ्रा गायजेनदों आरो बे हिसाबै जोंनि बे ग्र'वार्सनि समयसाफोरखौ लानानै ग्र'वार्सनि जेब्लानाखि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ जथायै बुंनो थाखाय जों मोनसे अल बड'लेण्ड मल्टि ग्र'वार्स एस'सिएशन मुङै 1996 मायथाइयाव जोङो फर्मेशन खालामदोंमोन आरो बियो दिनै 25 बोसोराव हाबबाय बेखायनो जोङो बेजों जोङो रुफाथि मायथाइ फोरबो फालिगासिनो दङ। गाबोन जिहेतु गेवलां मेल जागोन बेहाय माने गुबै सोर बाहागो लागोन? जों गाबोननि गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै बिटिआरनि मन्थ्रि बड'लेण्डनि मन्थ्रि लेन्ड एन्ड रेभिनिउ फरेस्ट मन्थ्रि रन्जित बसुमतारी बिथाङा बेहाय बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मेलखौ बेखेवना होफैगोन बेजों लकेल इएम दावबायसा बर' बिथाङाबो बे आलासि महरै फैगोन बिनि आगोल जोंहा बेहाय मोनसे सुबिनेर बिसम्बि जोङो दिहुननो लादों बा बे बिसम्बिखौ गबिन्द बसुमतारी मानगोनां डिपुटि चिफ बड'लेण्डनि बिथाङा बेखेवना होफैगोन अबयसे अफिसियेल हिसाबै जोंहा टि डाइरेक्टर रमेनलाल बैसोआ बिथाङा फैगोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरो इडि नर्थ इस्ट जनेल अफिसनि मुस्रिमा अरुनिता फुकन जादबा बेहाय बाहागो लाफैगोन आरो गोबां जोंफोरबायदि एस'सिएशन आसामनि मल्टि ग्र'वार्स एस'सिएशनफोर बिथांमोननि बिबानगिरि बिथांमोना फैगोन बेखायनो गाबोननि गेवलां मेलखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै जागोनखौ जों आसा फारिदों। बे जुथुमा आं बुंनांगोन जे जोंहा 3 बोसोरारि मोनसे टार्मिनेसन जायो खिन्थु थांनाय 2 बोसोराव कर'नानि बेरामनि थाखाय जिहेतु जों मेल मिटिं खुंनायनि बादा मोनसे दङमोन बेखायनो जोङो 2020 मायथाइयावनो जानो गोनांखौ जों हायाखिसै खुंफुंनो खिन्थु देग्लाय नैबे 2022 मायथाइयाव बे मोनसे थांनाय मोनसे टार्मा जोबगोन बेखायनो आं जिहेतु आफादगिरि बा जोंहा नेहाथारि दङ बिजित बसुमतारी जोङो आसा फारिदों बेहाय मोजां गोदान रोखोमनि मोनसे कमिटि दाना होनो लुगैदों जोङो ओंखायनो जोंथ' बारग'गोनासो जों खारग'गोन बेखायनो गोदानखौ जों फोरोंलांनांगोन गोदान बिबानगिरि सोरजिलांनांगोन होमब्लासो जोंनि एस'सिएशननि एबा मेम्बार ग्र'वार्सफ्रा फोथायनाय आरो खामानि मावनायनि खाबुखौ मोनलांबाय थागोन। आसामाव साहा आबाद फैनाया देग्लाय 2023 जानुवारिनिफ्राय 200 बोसोर जागोन दा बे बेलायाव खिन्थु साप्लाइनि जि बेसेन मोननांगौ बेखौ खिन्थु दिनैसिम मोनाखै बे बेलायाव मावो। जोङो 2002 मायथाइयाव आसामनि साप्लाइआ माने 200 बोसोराव आगान होगोन बेयाव ब्रिटिशआ फैनाय लोगो लोगो जि आबाद गायदोंमोन 200 बोसोर जाबाय खिन्थु 200 बोसोर जादोंब्लाबो आसामनि साहानि जि मानदण्ड बा मान मोननांगौमोन बुहुमावनो दिनै आसामनि साहा होनना बुङोबा मिन्थियो खिन्थु बिनि जिथु मान मोननांगौमोन बेखौ जोङो दासिमबो स्वीकृति मोनाखै होनबाबो गोरोन्थि जागोन मानो होनब्ला आसामनि साफ्रोमबो सुबुङानो बे साहाखौ नेशनेल ड्रिंक्स हिसाबै फोसावजानायखौ लुबैदों मानो होनब्ला नों फुङाव उथिबानो साहा लोंनाय जायो आलासि फैबानो साहा लोंनाय जायो जोंनि साहाया जोंनि एंगार हायै माने मोनसे लोंनाय मोनसे जिनिस जाना दङ दा बेखायनो बे लोंनायखौ साहा लोंनायखौ नेशनेल ड्रिंक्स हिसाबै जोङो मोनसे आपिल खालामबोबाय थादों भारत सरकारखौ माने मोनसे बिल पास खालामनानै गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बिल पास खालामनानै नेशनेल ड्रिंक हिसाबै डिक्लेयार होनांगौ आरो बेखौ अबयसे गोजोनथाव बाथ्रा मैया पबित्र मार्गेरिटा बिथाङा MP बिथाङा मोजां रोखोमनि उपस्थापन खालामदों माबायाव एसेम्ब्लियाव मोजां रोखोम प्रेजेन्टेसन होदों जे 200 बोसोर जाबाय खिन्थु 200 बोसोरजों लोगोसे बेखौ जुदि गभर्नमेन्टआ डिक्लेयार होयोबा मा नेशनेल ड्रिंक हिसाबै जोङो आसामबासियानो जोबोद गोजोनगोन आरो मोनसे मान मर्यादा मोनगोन होननानै आसा फारिदों। दिनैसिम खिन्थु साप्लाइनि जि माने बेसेन बेयो खिन्थु माने थि जायाखै थि जाबा मोजां जागोन। मोनसे बाथ्राया बेनो जाहैबाय आसामनि साया बा जोंनि माने प्रडाक्शना जिहेथु
आसाम जिहेतु गभर्नमेन्टनि आखायाव गैया होनना बुंबाबो गोरोन्थि गैया मानो होनब्ला बेयो बायारनि आखायावसो दङ बायारफ्रा दाम होआबा नोङो फानग्रायाबो हाया आरो नोंथांमोना मिथिनानै गोमोगोन जे मोनसेल' प्रडाक्सन दङ जाय प्रडाक्सनानोखि डाइरेक्ट कास्टमारजों लिंक थानाया बनायग्राफ्रा माने जों बानायदोंब्लाबो जोङो डाइरेक्ट कास्टमारनो फाननो हायै मोनसे मा होनगोन बेखौ बायारासो बायगोन बेसेबां गिदिर गिदिर कम्पानियानो बानाया मानो मेट्रिकखौ माने फार्स्टआव बायारा अक्सननि गेजेरजों बायगोन बिनिफ्रायसो अक्सननिफ्राय आखौ बिथांमोना जि दाम होयो बेखौ लानानैसो आरो रिटेलाव बिथांमोना फानो बेखायनो जोंहा डाइरेक्ट कास्टमारजों लिंक गैयिनि कारनाव माब्लाबा बायारा दाम होआबा कुवालिटिनि माने माब्लाबा मोजांबाबो मोजां नङा होनफ्लानानै बायनानै कारनावनो जोंनि माने माबाया बेसेना जों मोजां रोखोमनि मोननो हाया नंगौ बियो मोनसे बिजनेसाव आप डाउन जायो अब्लाबो जों जेरैबायदि दानि तारिखाव माने कस्ट अफ प्रडाक्ट जोंनि आबादनि माने माबायाव बेलायाव जेसेबां खरसा जायो बिनि खरसानि जोङो थाइसेबा थाइनैल' माने गोबां थाइसेबा थाइनैल' मोननाय मोनसे माबाखौ मोनबोबाय थादों जोङो जेरैबायदि मोननांगौमोन बेलेग माने कमडिटिसफोराव बेलेग माने प्रडाक्सनफोराव जेरैबायदि माने मोनसे मिनिमाम बेन्चमार्क खालामना होयो खिन्थु साप्लाइनि बेलायाव दासिमबो गभर्नमेन्टआ होआखै आरो बेखायनो जों गभर्नमेन्टखौ नट अनलि आसाम गभर्नमेन्ट इन्डिया गभर्नमेन्टखौनो आपिल खालामबाय थादों जोंनो बिथांमोननिफ्राय फैसाखौ नाङा गभर्नमेन्टनिफ्राय माथ्र गभर्नमेन्टआ जोंनो फेसिलिटेट खालामना होनांगौ जे जोंनो मोनसे बेन्चमार्क फ्लर मोनसे प्राइस खालामना होनांगौ जाय प्राइसखौ मेट्टिया मोनोब्ला मेट्टि मोननाय लोगो लोगो जोंनो ग्रिन लिफआवबो जों मोनगोन बेखायनो जों गभर्नमेन्टनियाव बे प्राइसखौ जोंबो जाहाथे थांना थानो हानाय जोंबो मोनसे गोजोन संसार जानो हानाय जोंनि स्टेजि सुबुं माने समाजाबो मोजां माने रांखान्थि भाबे टेनसन गैयै भाबे संसार जानो हानाय मोनसे माबाखौ खालामना होनांगौ होननानै जोङो गभर्नमेन्टखौ आपिल खालामबोबाय थादों अब्लाबो दिनै नोंथाङा जुदि मिनिमाम जितु एमएसपिनि खोथा बुंदों बे बेसेबां थायोब्ला मोजां जायो दायो नाय दानि थारिखआव जोंहा माने थाइ बिखेखै गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन एसे माने प्रडाक्सन माबाया कस्टआ आलादा जायो खायसे गोजानाव हैनो गोनांखाय कस्टआ एसे खायसे फेक्टरि सेरावनो थानायखाय खायसे माबा बेखायनो जोङो अब्लाबो जोङो जुदि नायनो थाङोब्ला एभारेज जोंहा 16 to 17 रुपिसआ जोंहा कस्ट अफ प्रडाक्सनाव फैयो दा बिनि माबाखौ नायोब्ला बिनि माने कस्ट अफ प्रडाक्सननि आधा जुदि 16आव जायोबा 8 थाखाखौ प्लास खालामनानै जों जुदि 22 मिनिमाम 22 जुदि मोनोब्ला जोंनि स्मल टि ग्र'सफ्रा मिनियै माने माबानो हायो आरो थांना थानो हागोन आरो बै रेटनि बेलायाव जोङो दासिम जों 40-45 दाम डिमान्ड खालामबाय थादों बेखौ खालामना होनांगौ होननानै अब्लाबो जों कस्ट अफ प्रडाक्सनखौ नायोबा माबायो दा नोंथांमोननि गेजेरजों आङो खावलायनो लुगैदों गाबोन जिहेथु जोंहा गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव बयबो स्मल टि ग्र'वार्स नङाब्लाबो साहा आबादारि नङाब्लाबो बे मेलाव जाहाथे बाहागो लाफैयो लोब लोब फैयो जोंखौ बे कनफारेन्सखौ जाफुंसार होनायाव मदद होफैयो आं बेखौ बयबो रायजो राजानिसिम खर' गंग्लायै आर'ज गाबबाय